खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबोनि फुंबिलि समाव बेबादिनो गोदान गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङाव दङ गुवाहाटीनि दैबानायाव खहा जानांनायफोरनि थाखाय 4 लाख रांनि अनसुंथाइ फोसावदों। बावैसो सिगां गुवाहाटीयाव आर्टिफिशियेल दैबानाजों खहा जानाय नखरफोरखौ हेफाजाब होनो थाखाय मोनसे थिरांथायारि राहा महरै आसाम सोरखारा बे खैफोदाव जिउ खोमानांनाय सुबुंफोरनि नखरनो 4 लाख रांनि अनसुंथाइ होनो फोसावदों। बे फोसावनाया 1 जुन रबिबारखालि खुंजानाय मोनसे गोजौ थाखोनि नायफामफिननाय जथुमनि उनाव फैदों। पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं एन्ड हाउजिं एन्ड आरबान एफेयार्स बिफाननि मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवानि दैदेननायाव बे जथुमखौ हेंग्राबारिनि जिल्ला कमिशनार कामरुप मेट्र'नि मावख'आव खुंनाय जादोंमोन। मावख'आरिफोरा अखा हाबाय थानायनि जाहोनाव खहा जानाय आरो बेनि फिथाय महरै नोगोरनि गोबां बाहागोफोराव गोब्राब दै जमा जानायनि बिबांखौ बिजिरनो थाखाय जथुमदोंमोन। बे मेलाव गुवाहाटीनि मेयर मृगेन सरनिया, कामरुप मेट्र'नि लेङाइ कमिशनार सुमित सत्यवान आरो गुवाहाटी नोगोर निगमनि गाहाय काउन्सिलरफोर दंमोन। खैफोद सामलायनाय आरो नोगोरारि बिथायारि सानज'थाइजों सोमोन्दो थानाय बिफानफोरनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोराबो बे सावरायनायाव बाहागो लादोंमोन। सोरखारनि गोख्रै फिननाया नोगोरारि दैबानाखौ फोजोबनो आरो गोहोम गोग्लैनाय सुबुंफोरनो सम बायदि हेफाजाब होनायखौ रोखा खालामनो बेनि रादायखौ दिन्थियो। नैथि खौराङाव दङ नलबारिनि बिनापानि देकाखौ फ्लरेन्स नाइटिंगेल बान्था 2025 जों मान बावनाय जादों। आसामनि नलबारिनि सासे लेडि हेल्थ नायदिंगिरि बिनापानि देकाखौ भारतनि हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ गथायनाय मानगोनां फ्लरेन्स नाइटिंगेल बान्था 2025 जों मान बावनाय जादों। बे हायुंआरि सिनायथिया 3 जिथाइनिबो बांसिन समनिफ्राय नार्सिं आरो रायजोआरि सावस्रि सिबिथायनि थाखाय देकानि बिदिन्थि गोनां बावसोमनायखौ दिन्थियो। देकाया इं 1990 मायथाइयाव सासे हेफाजाबारि नार्स मिडवाइफ महरै गावनि दावबायनायखौ जुरिजेनदोंमोन। गावनि सिगां सिबिथाय थांखिनि थाखाय गावनि रादायनि थाखाय मिथिजानाय, बिथाङा गुदि थाखोनि सावस्रि जोथोन होनायाव मोनसे मख'जाथाव बिफाव लादों। बिथांनि अरायसम बावसोमनाय, अनफावरि नोजोरथि आरो मेंनो रोङै सिबिथाया गामियारि आसामाव सुबुं समाजनि सावस्रियाव मोनसे ओंथिगोनां गोहोम खोख्लैदों। रायजोआरि सावस्रि आरो नार्सिंआव बिथांनि सोमोनांथाव बिहोमाया बिथांजोखौ बे हायुंआरि सन्मानखौ थार महरै आरजिदों, जाय निस्वार्थ सिबिनाय आरो जोथोन लानायनि थुलुंगानि नेरसोन। थामथि खौराङाव दङ पेहेलगाम उदखारि गाग्लोबनायाव बुथारजानाय सुबुंनि नखरनो आसाम सोरखारा 5 लाख रांनि अनसुंथाइ होदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया जम्मु काश्मीरनि पेहेलगामाव बावैसो सिगां उदखारि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय सासे पनि अपारेटर सैयद आदिल हुसैन शाहनि नखरनो 5 लाख रांनि राङारि अनसुंथाइ होनो फोसावदोंमोन। आसाम केबिनेट मन्थ्रि अतुल बराया गिबि मन्थ्रिनिफ्राय चेक आरो दुखु फोरमायनाय लाइजाम गथायनो थाखाय शाहनि नखराव थांदोंमोन। बराजों लोगोसे जायगानि मावख'गिरिफोराबो बाहागो लादोंमोन आरो जाथायनि सायाव गोथौवै दुखु मोननाय फोरमायदोंमोन। सीएम शर्माया शाहनि थैनायखौ मोनसे दुखुनांथाव खहा बुंदोंमोन आरो बुंदोंमोन दि बिथांबादि दाय गैयै नोगोरारिफोरा उदखारिफोरनि बोलि जानाङा। बिथाङा बुंबावदोंमोन दि आसाम सोरखारा खहा जानांनायफोरजों खौसेथियाव गसंदों। मददनि बे हाबाया दिन्थियो दि माबोरै भारतारि आइजोफोरा गोब्राब समाव गावजों गाव हेफाजाब होगासिनो दं। बराया बुंदोंमोन दि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि दैदेननायाव हादोरहा उदखारिफोरनि हेंथायै लाथिख' सहायनो हानाय खान्थि दं। पेहेलगाम गाग्लोबनायनि उनाव खहा जानांनाय नखरफोरनो राङारि हेफाजाब होग्रा आसामआ गिबिसिन रायजोफोरनि गेजेराव मोनसे, जाय सा बायदि जायगायारि मावसाफोरजों लोगोसे नोगोरारिफोरखौ नोजोर होदोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ लाभलिना बरग'हाइआ गुवाहाटीआव बक्सिं एकाडेमि जागायनो थियारि। अलिम्पिक ब्रन्ज मेडेल देरहागिरि लाभलिना बरग'हाइआ 3 जुनआव गुवाहाटीआव लाभलिना बक्सिं एकाडेमिखौ जागायगोन। एकाडेमिनि थांखिया गुबैयै आसाम आरो सा-सानजानि लाइमोन बक्सिं रोंग'थिफोरखौ फोरोंथाय होनाय आरो हेफाजाब होनाय।
आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लागोन। एकाडेमिया गोसो गुदुं बक्सारफोरनि थाखाय गोजौ गुन गोनां कचिं सुबिदाफोर आरो हेफाजाब होगोन। लाभलिनाया बुंदोंमोन दि एकाडेमिया बिथांनि सिमां जाफुंसारनाय आरो आसामनि लाइमोनफोरनो मोनसे समायखिरा होनाय। बिथांजोआ मिजिंथियो दि बेयो हौवासा आरो हिन्जावसाफोरखौ बक्सिं सोलोंनायाव मदद होगोन आरो गोहो, आब्रुथि आरो फोथायथि दागोन। बिथांनि आगानआ 38थि हायुङारि गेलेमुआव आइजोफोरनि 75 किल'ग्राम थाखोआव सनानि मेडेल देरहानायनि उनाव लानाय जादों। बिथांजोआ चन्डीगढ़नि प्रांशु राठौरखौ 5-0 थिरांथाजों फेजेनदोंमोन। पेरिस 2024 अलिम्पिकनि उनाव बिथांनि गिबि मेच। लाभलिनानि गोदान फालांगिया भारतारि बक्सिंनि इयुनखौ जौगाहोनायाव गिदिर बिफाव लागोन होनना मिजिंथिनाय जादों। 5थि खौराङाव दङ आसामनि मायंआव मोसौ सिखाव हमजादों, ट्राकआव अर खामदों। मैया हर गेजेराव मायंनि बखुरानि ओनसोलाव रागा जोंखांनाय गामियारिफोरा मोसौ सिखावफोरखौ गोजा आखाइजों हमनानै गावसोरनि ट्राकखौ अर सावना होनायनि उनाव दावराव-दावसि सोमजिहोदों। बे हानजाया क'पौजारी गामिनिफ्राय 8 मोसौ खावदोंमोन जेब्ला बिगोमाफोरा उन्दुगासिनो दंमोन। गामियारिफोर, जाय गले-गले खावनायनि जाहोनाव सांग्रां जानानै दंमोन, सन्देह गोनां सुबुंफोरखौ ट्रेक खालामदोंमोन आरो बिसोरनि गेजेराव 3खौ हमनो हादोंमोन। हमजानाय सुबुंफोरा मैनुल, रफिकुल आरो आसादुल्ला कुशियानी आरो सिदागुरिनि। गुबुन 2 बाबु आरो मुश्रफआ खारखोमा लांनो हादोंमोन आरो आथिखालाव खारखोमानानै दं। खावनायाव बाहायजानाय ट्राक नम्बर AS02DC522 गोनां गारिया होंगो-दोंगोजों सौग्रावदोंमोन। पुलिसनो गथायनायनि सिगां सिखावफोरखौबो बुनाय जादोंमोन। जायगानि सुबुंफोरा बुङो दि बे हानजाया गोबाव समनिफ्रायनो ओनसोलाव मोसौ खावगासिनो दं, जायनि जाहोनाव गामिनि सुबुंफोरनि गेजेराव गिनाय सोमजिगासिनो दं। थासारिखौ सामलायनो आरो गोजोनखौ थि खालामनो थाखाय उफ्रा पुलिसफोरखौ थिसननाय जादों। 6थि खौराङाव दङ बिटिआरनि थाखाय सिगां सोलाय। आसाम बुंथिगिरिया गोदान सोरखारनि इसारा होदों। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (बिटिआरआव जाथावना राजखान्थियारि सोलायनायनि इसारा होदों। भारत-भुटान सिमानि साखाथियाव थानाय धनस्रीपुराव जानाय मोनसे हाबाफारियाव बिबुंथि होनानै दैमारिया बुङो दि फैबाय थानाय बिटिआर बिसायख'थियाव सुबुंफोरा गोदान सोरखार नागिरनो हागौ। बिथाङा बुंदोंमोन दि बे ओनसोलाव सिगांनिफ्रायनो बिपिएफ आरो इउपिपिएल मोन्नैनिबो सिङाव सोरखार नुनो मोनखाबाय। बे खेबाव सुबुंफोरा सोलायनायखौ लुबैनो हागौ, बिथाङा बुंदोंमोन। बिथाङा बुंबावो दि गोहोआव थानाय राजखान्थि दोलोआ बिटिआरनि गाहाय आरो बुंथिगिरि बायदि गाहाय बिफावफोरखौ थि खालामगोन। राजखान्थियारि खौसेथिनि सायाव दैमारिया एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि बिजेपिआव आगान होनायखौ बरायदों आरो गासैबो दोलोफोरखौ ओनसोलनि जौगानायनि थाखाय खौसेयै खामानि मावनो खावलायो। बिथाङा गुवाहाटीनि दैबानानि जेंनाफोरनि सायावबो बुंदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन दि सोहोराव मोजां दै बोहैलांनायनि थाखाय थोजासे जायगा गैया। बिथाङा दैबानाजों जुजिनो थाखाय मोनसे बिगियानारि बिथांखि लानाय राहानि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। उनाव दैमारिया धनस्रीपुराव मोनसे गोदान एम्बुलेन्स सिबिथाइ जागायदोंमोन। बे सिबिथाया सिमा खाथिनि बाक्सा जिल्लानि गोथौ ओनसोलफोराव हरखाब फाहामथाय जोथोनखौ साबसिन खालामनायाव मदद होगोन। 7थि खौराङाव दङ गुवाहाटीनि खानापारायाव सन्देह गोनां हेर'इनजों लोगोसे 2 हमजादों। रबिबारनि मोनाबिलियाव खानापारायाव पुलिसनि सिग्रोमनायाव 2 दायनिगिरि फेग्रा बेसाद फालांगिरिखौ हमनाय जादों। मावख'गिरि बिबानगिरि कपिल फाटकनि दैदेननायाव बशिष्ठ पुलिसआ बे अपारेसनखौ खालामदोंमोन। पुलिसआ मोन 16 थांखु बक्सआव दोननाय 143.42 ग्राम सन्देह गोनां हेर'इनखौ जब्द खालामो। बिथांमोनहा जाथाय जायगानिफ्राय गं 135 लांदां सीसी, गंनै मबाइल फन आरो गंसे मटर साइकेलबो बोखांनो हायो। हमजानाय सुबुंफोरखौ पान्जाबारिनि 32 बोसोर बैसोनि रियाजुर रेहमान उर्फे राजा आरो सम्फुपारा फोथारनि 37 बोसोर बैसोनि आब्दुस समद होनना सिनायथि होदों। मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों। पुलिसआ बुंदोंमोन दि आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 8थि खौराङाव दङ नेशनेल आर्म रेसलिं चेम्पियनशिपआव आसामनि बराया सना आरो रुपानि मेडेल देरहादों। आसामनि बिश्वनाथ जिल्लानि आचमनि बराया बेंगलुरुआव खुंजानाय 5थि नेशनेल आर्म रेसलिं चेम्पियनशिप 2025 आव सना आरो रुपानि मेडेल देरहाना रायजोनि थाखाय गोग्गानाय लाबोदों। बिथांजोआ 18 बोसोर सिङावनि हिनजावसाफोरनि 0 निफ्राय 63 किल'ग्राम थाखोआव बादायलायदोंमोन।
आगदा आखाइनि बादायलायनायाव सनानि मेडेल आरो आगसि आखाइनि बादायलायनायाव रुपा देरहादोंमोन। आसामनिया जामुवानि मौजा बेहालिनि 7 नं बाथियामारि गामिनि। बिथांजोआ धनेश्वर बरा आरो जयमती बरानि फिसाजो। बिथांजोआ क'च सुरज सिंह देउरीनि सिङाव फोरोंथाय लादोंमोन आरो बिबेकशीलजों बोसोन होजादोंमोन। गुथि खौराङाव दङ प्रमद बर'नि दैदेननायाव BTCआ मोनसे मैखोम जौगानायनि माइल खुन्थिया सौहैबाय होनना मन्त्रि दासआ बुंदों। पन्चायत आरो गामियारि जौगाथाय आरो दावबायारि बिफाननि मन्त्रि रन्जित कुमार दासआ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTRआव गोनांथार जौगालु थांखिफोरखौ जाफुंसारै मोनफुंनो हानायनि थाखाय BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा CM प्रमद बर'नि दैदेननायखौ बाख्नायदोंमोन। क'क्राझाराव मोनसे नायबिजिरनाय मेलाव बाहागो लानानै मन्थ्रिया बुङो, CM प्रमद बर'नि दैदेननायाव BTCआ गामियारि जौगाखां बिथांखिफोरखौ मावफुंनायाव मोनसे मख'जाथाव माइल खुन्थिया जाफुंसारदों, गुबैयै गोरिब आरो गोनांथि गोनांफोरखौ हेफाजाब होनायाव। बिथाङा गोख्रोङै बुंदोंमोन दि क'क्राझारनि दिन्थिफुंनाया आसामनि गोबां जिल्लाफोरनिख्रुइ साबसिन आरो गुबुनफोरखौ बेनि जाफुंसारनायखौ उनसंनो खावलायदोंमोन। मन्त्रि दासआ मनरेगा आरो PMAY-G बायदि गोनांथार बिथांखिफोरनि दावगानायखौ बिजिरदोंमोन आरो गामियारि थानायनि थासारि आरो बिथायारि सानज'थायखौ बांहोनायाव बेफोरनि गोहोमथिखौ गावनि गोजोननायखौ फोरमायदोंमोन। बिथाङा आसाम रायजो गामियारि जिउ राहा मिशननि बागैबो सावरायदोंमोन आरो मुख्यमन्त्री महिला उद्यमिता यजना आरो जिल्ला मोनसे दिहुनथाय आरो लाखपति बायद'नि बायदि हाबाफारिनि गेजेरजों गामियारि फालांगिखौ बांहोनायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। बिथाङा मुंख'दोंमोन दि गामियारि फालांगिफोरनि थाखाय गोख्रों फान्नायनि मददआ गोनांथार। दावबायथायनि सोमोन्दै मन्थ्रिया रायमना हायुङारि पार्क बायदि थावनिफोरखौ बांहोनो थाखाय P&RD आरो दावबायारि बिफानफोरनि गेजेराव हेफाजाब होलायनायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। बिथाङा गेजेर हायुङारि दावबायारिफोरनि मोनसे मख'जाथाव बांनायखौ दिन्थिदोंमोन। 2021 निफ्राय 22 मायथाइयाव 33ल' निफ्राय 2024 निफ्राय 25 मायथाइयाव 3975 सिम बे जौगानायखौ साबसिन गोजोन आरो बिथायारि सानज'थायनि थाखाय मुंख'दों। गासै BTRआव थांनाय बोसोराव सा 80,660 दावबायारिफोर दंमोन। CM प्रमद बर'आ मावख'गिरिफोरखौ रादाय होनाय आरो गोदान सानस्रिजों खामानि मावनो खावलायदोंमोन, जाहाथे सोरखारि मावथांखिफोरा बयनिख्रुइबो मोनथावना सुबुंफोरनो मुलाम्फा मोनो। बिथाङा BTRआव गोख्रै जौगाथायनि थाखाय आसाम सोरखारनिफ्राय सोलिबाय थानाय हेफाजाब होनो खावलायदोंमोन। बे मेलाव BTCनि मावफुं सोद्रोमा डक्टर धर्मनारायण दास, डक्टर नीलुत स्वर्गयारी, राजखान्थियारि बोसोनगिरि माधव चन्द्र सेत्री, BTCनि नेहाथारि धीरज साउद आरो गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बाहागो लादोंमोन। जिथि खौराङाव दङ आसामनि बिनिता सेत्रीआ ब्रिटेननि गट टेलेन्ट 2025 आव थामथि जायगा आवग्रिनो हादों। आसामनि बिनिता सेत्रीआ ब्रिटेननि गट टेलेन्टनि 2025 मायथाइनि सेबखांनायाव थामथि जायगा आवग्रिनानै भारतखौ गोग्गा होदों। बिथांनि रुजुजायै मोसानाय रोखोम आरो गोसोआरि दिन्थिफुंनाया बिथांखौ गेजेर हायुङारि सिनायथि आरो बाख्नायनाय मोननो हादोंमोन। ग्रेन्ड फिनालेआव बिनिताया एभरिबडी वान्ट्स टु रुल द वर्ल्ड मेथाइआव दिन्थिफुंदोंमोन। बिजिरगिरिफोर आरो नायगिरिफोर मोन्नैनिफ्रायबो गसंनाय बरायनाय मोनदोंमोन। बिथांनि गोहोगोरा रुटिनखौ बेनि आबेग आरो सोरजिलुनि थाखाय बाख्नायनाय जादोंमोन। गासै सिजनआव बिथाङा गावनि गोसो गोरबोनि दिन्थिफुंनायजों नायगिरिफोरखौ गोहोम खोख्लैदोंमोन। गावनि अडिशननि समाव बिनिताया मोनसे पिंक प्रिन्सेस हाउस बायनो थाखाय देरहानायनि गावनि सिमांखौ फोसावदोंमोन। मोनसे बुब्लि जाय मुलुगनि गोसोखौ दांदोंमोन। सिजननि देरहागिरिया हेरी मल्डिंमोन, जेराव मोसानाय हानजा द ब्लेक आउटआ नैथि जायगा आवग्रिनो हादोंमोन। बिनितानि जाफुंसारनाया खालि आसामनि थाखायल' नङा, गासै हादोरनि थाखाय गोग्गानाय लाबोदों, गुबैयै भारतनि सा-सानजानिफ्राय ओंखारनाय रोंग'थिखौ दिन्थिदों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।